खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 आगस्ट 2021 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन बयजोंबो सिनायजागोन आरो अनजागोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जेरावखि थाङा मानो मोजाङैनो जाफुंगोन आरो हान्थिनो हागोन गुबुनजों बाख्नाय जागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोलोनि आंखाल जागोन गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गावखौनो लोगो गोमानाय बादि मोनगोन सोरबा मोजां मोननायजों एना एनि जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ बिदा फंबायनि हेफाजाब लानांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो बिथिङाव हेंथा नुजाथिगोन आरो मावफुंनो हानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोख्रों मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन जेरावबो गोसो दुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां हेंथा हेंसि फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन गुबुनजों गोरोबनो गोब्राब जागोन बहाबा थाङोब्ला जोबोरै एबा मोजाङैनो हान्थिनो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो अनजासे गारगोन आरो मोजां मोनजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां
बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव गोबां मान मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो रोंनाय नङा गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर उत्साव बादाव मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गोसोनि साननायफोरा टेबारनांगोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननाय नङा। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा टेबार नांगोन सुथुरखौ फेजेननो हानाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन लोगोफोरनि हेफाजाबखौ दिनै लानांगोन सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन महर मोखाङाव साबखांगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुनजों जोबोर मोजां मोनजागोन लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन सोरबा लोगोखौ गोबां फोथायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन सोरनिबा सायाव
फोथायनाय गैयै जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो लोरबां जागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन नाथाय बांद्राय गोग्गानायबो फैगोन गोसोआ जोबोर अहंकारबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा खामानि मावनायाव गोसो दुंनाय नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानो हागौ बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायफोरा टेबारनांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।